নমস্কাৰ আমি ট্ৰেক্টৰ ছবিত ভোট দিম। আমি নাংগলত ইমান 17 বছৰ থাকি পেলাই আমি একো সুবিধা পোৱা নাই। ৰাস্তা আমাৰ ভাঙা, আহোঁতে যাওঁতে গোটাই দেখা পায় আমাৰ পানী হ'লে ৰাস্তাটো আধা ভাঙি গৈছে। এইটো আমাৰ একো এতিয়াও হোৱা নাই। দলং আগত আহিছিল, দলঙো নিৰ্মাণ হোৱা নাই। ৰাইজ মন্দিৰ আমাক দিব গৈছে, ৰাইজ মন্দিৰো নাই। সেইটো কাৰণে আমি সবে পরিবর্তনত আমি ট্রেক্টর ছবিত ভোট দি আমরা ইচ্ছাতে সবাই হাজং হিলা ট্রেক্টর ছবি নিয়ে ভোট দিয়ে আমরা সবাই ট্রেক্টর ছবিকে জিতাব লাগে। আর আমরা রাস্তাঘাট ব্যক্তি ভাঙা আমরা नहीं পাই কিছু। আর 17 বছর শাসন চলে আমরা গাঁव में कई एगरा घर नहीं पाए, सो नहीं पाए, हागी बगा लिटिंगो नहीं पाए। ওদের জন্য আমরা পরিবর্তন করে আমরা ট্রেক্টর ছবি নিয়ে সবাই আমরা রাজ্য হলে আমরা ওদালগুড়ি 2 নং জলপুকুরি হাজং গাঁও, ধনচুরি সমষ্টি হাজং গাঁও। আমরা সবাই হাজং হলে আমরা ট্রেক্টর ছবিতে ভোট দিয়ে সবাই আমরা জয়যুক্ত করিব। ইদা কুয়ে মই সামৰিছে। এতিয়া ট্ৰেক্টৰ পৰিৱৰ্তন হ'ব কাৰণে এতিয়া ট্ৰেক্টৰ ছবিত ভোটটো দিব লাগে আৰু ডেভেলপ হ'ব লাগে। অলপ ল'ৰা ছোৱালীবিলাক শিক্ষা দীক্ষা আছে, সিহঁতক পৰিৱৰ্তন কৰিব লাগে। অলপ সৰু সৰু চাকৰিবিলাক দিব লাগে। BPF ইমান দিন 17 বছৰ পাৰ হৈ গ'ল, এটা বস্তু নাপালোঁ, সুবিধা দিয়া নাই ৰাস্তা পদূলিবিলাক। এইবাৰ ৰাইজে অলপ खुलुमबाय। आंनि मुङा सम्फा मोसाहारि। आंनो खारजामाटि हालाम जोंनि BTRनि मिटिङाव आं फैदों थारायबारिनिफ्राय। आं बे फंनैसोखौ बुंनो सानदों। जोंहा थारायबारि गामिया बिराद गाज्रि हालोदाव गोलैनानै दं। जोङो BPF हान्जायाव भटखौ बिराद होननाय मानि होगासिनो, होनानै देरहाहोगासिनो, देरहाबायबो। जोंनि थारायबारि गामि हालोदखौ नाया आरो बिसोरो। ओरै बेराफारसे गलदैयाबो जोंहा गथ' गथाया फैनो हाया बेराफारसे। आरो ओरै साहाबो जोङो बाहेन गामि स्कुलावबो जोङो थांनो हायै बायदि हाब्रु जायो। आरो जोंनि एसे सानजानि लामाथिंबो जोंहा बिथिं दालां गैया। जों दुखिया थारायबारि गामिनिया गामिनि रायजो राजाफ्रा औवा खाङो, दालां होयो। बेबायदिनो बिराद गाज्रि हालोदाव गोलैना दं आरो जोंनि थारायबारिया। दा जोङो मोनोबा दा जोंनि बे ट्रेक्टरनि छबियावनो जों भटखौ होनानै देरहाहोनानै जोङो जोंनि बे थारायबारि गोग्लैसोनाय गामिखौ एसे नायो खोमा, अनसुंथाइ मोनो खोमा होननानै जोङो बे ट्रेक्टरनि छबियावनो भटखौ होनानै देरहाहोनो सानदों आरो जोंनि थारायबारि गामिनि रायजोफ्रा। आं बेखिनिखौनो बुंबाय। BPFआथ' जोंखौ मा नायनो, बिदिनो सोरनोबा न' होदों, न' होबाबो बिराद केलेंकारि मावना होयो। आरो लेट्रिन होदों, लेट्रिनाबो फ्राय मास मोनसेयानो जोरा। बिदिनो होदोंबाबो लाब गैया। जोङो लेट्रिन मोनदोंबाबो लेट्रिनाबो सप्तासेनिजोंनो थिङानो उरायलाङो, दरजा गायो। दा बेबायदिनो जोङो मोनदोंबाबो गोजोना जोंनि गोसोआव। जोंहा दा ट्रेक्टरनि छबियावनो जोङो भटखौ होनानै देरहाहोनानै जोङो जोंनि गोग्लैसोनाय गामिखौ नायो खोमा, बेबायदि सानदों जोंनि गोसोआव। आं मा बुंबावगोन, जेनेबा जिखिनि जों सलायबोदों 17 बोसोर BPFआव जों थाबोदों, दिनै जेबो मोनाखै बा जेबो उन्नति जायाखै। उन्नतिनि बिखयथ' जों मा बुंगोन, गोजौआव गिदिर मानसिफोरानो गोजौ लेभेलाव दङ। दिनै जों मुस्रि साथा बे मोनसे मोननै गांसे गांनै मुस्रिजों जों गोजोननानै थानो बे BPF सरकारजों जों नांथाबनानै थानो हाला। माने बे BPF सरकारजों नांथाबबाय थायोबा बे आथिं बारग'लायनाय मुस्रि आरो बे स्प्रेयार गंफा गंनै आरो बे साथा 10 खान 15 खान इसिबां गिदिर गामियाव बेखिनिखौ जों राननानै थोरायनानै सुख सान्थियाव थानो हाया। बिनिखायनो जोङो ट्रेक्टरनि छबिखौ थोंजोङै नायनानै भटखौ होयो रायजो राजाफोरा। आरो जोंनि प्रमद बर' सारखौनो देरहासार खालामो, आं बेखौ आसा खालामो। दिनै जों मानो थगायजाबाय थाबावनो, जाय मोननायानो मोनबाय थायो, जाय जानायानो जाबाय थायो। बिनिखायनो जोंनि प्रमद बर' सारखौनो खेबसे 5 बोसोर सलायनायनो ट्रेक्टरनि छबियाव भट थुगोन होननानै आं बयखौबो आसा खालामो। आरो आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय। बयनिसिमबो खुलुमनाय बावहरनाय थाबाय। रायजोफोर UPPLनि सावगारियावनो भटखौ नायनानै
भटखौ होयो आरो ट्रेक्टरखौनो जयजुक्त खालामो जोंनि प्रमद बर' सारखौनो बेखिनिखौनो बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों। फैबाय थानाय बिसायख'थियाव ट्रेक्टरनि सबियाव भट होनानै जाहाथे देरहासार खालामगोन होननानै जोङो नैबे धनस्रि समिस्थिखौ जोङो देरहागोन होननानै जों बुंनो हायो आरो बे देरहानायजों लोगोसे जाहाथे जायफोर नांगोलाव दङ बिथांमोनहाबो दिनैनि दिनाव जोंजों हेफाजाब होनानै भटखौ जाहाथे होयो आरो होनायजों लोगोसे जाहाथे सिगांनि थांनायफोराव जेरैबायदि बिथांमोना खामानि मावाखै बे खामानि मावैयाव जोङो दिनै जोङो जेरैबायदि समाजनि जौगानाय खामानिखौ मावनांगौ मावनो हायैनि थाखाय आरो जोंनि गोरों गोराया ओरैनो जिरायनानै थानायनि थाखाय जों दिनै दासिम दानि नैबे बिटिआर सक्तियावनो जोङो सरकार गठन खालामनायाव साफ्रोमबो रायजो राजाखौ ज' जानानै आरो लैहोर लैहोर ओंखारबोनानै गावनि बेसेन गोसा भटखौ ट्रेक्टरनि सबियाव भट होनानै मानगोनां जोंनि धनस्रि समिस्थिनि बिथां रुजुगोरा मोसाहारिनि ट्रेक्टरनि सबियाव भट होनानै देरहासार खालामनो थाखाय आं बयखौबो रायजो राजाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय थाबाय। बे फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव निस्सय जाय बिथां सागान होगिरि बिथांमोना बर' जाथिनि थाखाय जि नांनानै लाना फैबाय बिथांमोनखौनो जोङो माने बिटिआर एकर्डखौ मावफुंहोनो थाखाय बिथांमोनखौनो जों गादियाव फज'नो थाखाय गासै बर' रायजो राजाफ्रा साग्रिद जानांगोन। मानो होनोबा जाय बिथांमोना गोलाव सम संग्राम खालामनानै बे बिटिआरखौ लानानै फैबाय बिथांमोनानो गादियाव निस्सय बिटिसिनि पावारखौ मोनोब्ला बे जिथुनाखि एकर्डफोरनि दफा मोननो हादों बे दफाफोरखौ बिथांमोना मावफुंनो थाखाय मोनसे बोलो मोनगोन साहस मोनगोन आरो बे बोलो आरो साहसखौ गासै रायजो राजानो बिथांमोननो होनो हानांगोन। खारन जों जि समाव बिएससि मोन्दोंमोन बिएससिनि समाव जोङो नंगौ सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथांनि दैदेननायावनो बिएससि एकर्डआ जादोंमोन। बिथांखौ बै समाव मान होनानै रायजो राजाया बिथांखौनो सिबाव फज'दोंमोन। बिनि उनाव जोङो 2003आव जेब्लानाखि बिटिसि एकर्ड जादों हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिएलटिआ एकर्ड खालामना लाना फैनाय लोगो लोगो बिथां हाग्रामा महिलारिखौ बयबो रायजो राजाया सनमान होनानै बिथांखौनो बै समाव सिफ खालामनानै जेरैबायदि बिथांनो मोनसे मर्यादा होदोंमोन रायजो राजाया दिनैनि समावबो जिथुनाखि 2020नि बिटिआर एकर्ड खालामग्रा प्रमद बर'नि दैदेननायाव एबसुनिफ्राय लानानै आरो बिथां एनडिबिनिफ्राय रन्जन दैमारि बिथां धीरेन बर' बिथां बि सावरायग्रा बिथांमोननि दा जिथुनाखि बेसेबां दैदेनगिरि दं बिथांमोनखौ बे समावहाय बिटिआर एकर्डखौ मावफुंनो थाखाय बे समाव गासै बिटिसि हालामनि रायजो राजाफ्रा फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव देरहा होनानै जों बिथांमोनखौ बे बिटिआरनि जिथुनाखि दफाफोर मावफुंनो थाखाय सुबिदा होनांगौ आं बेखौ रायजो राजानि जानानै खावलायनो लुबैदों। नाथाय दिनैनि समाव आं नुदों जाय बिटिआर एकर्ड खालामनानै फैदोंमोन एनडिबिनि जानानै बिथां धीरेन बर' आरो जोंहा बि सावरायग्रामोन दा बिथांमोननि सायाव रायजो राजाफ्रा जेब्लानाखि एनडिबिनि जानानै गोलाव सम संग्राम खालामदोंमोन हाथियार दैनानै रायजो राजाफ्रा गोबां फोथायदोंमन। दा बे फोथायसेयावबो बिथांमोना बोरै जाय हान्जाया बिपिएफनि जाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारिया बुंबाय थादों दिनैनि दिनाव बर'लेण्ड जाया आं थासान्दियाव बर'लेण्ड मोना बेबायदि हान्जायाव बिथांमोना बोरै गोरोबहैखो लोगोसे बिथांमोना गावसोरनो सागान होनानै बिटिआर एकर्डखौ दिनै जेबो गैया मानिया होननानै बुंदों। दा बेबायदि मानसिफ्रा बोरै मावफुंहैगोन मोनसे सन्देह जादों। बिथांमोना देरहानानै थांबाबो हाग्रामाया जि बुंदों बेखौनो मानिनानै बे लामाजों थांगोन नामा बिथांमोना मावफुंनाय नङा नामा रायजो राजाया मोनसे सन्देह जादों बिथांमोननि सायाव। ओंखायनो मोनसे गुरै खावलायदों रायजो राजाफ्रा बिथांमोना इउपिपिएलआव हाबफैनानै जुदि खामानि मावलाङोमोनबा निस्सय साबसिन जागौमोन रायजो राजाया बेखौ हास्थायदों। दिनैनि समाव आसा फारिदों उननि समफ्राव बिथांमोना हाग्रामानि आदर्शखौ नुखादों दिनैनि दिनाव हाग्रामाया बबे आदर्शजों थांदों जायनि थाखाय हाग्रामा महिलारिखौ गोबां रायजो राजाया दिनै गाज्रि मोननाय खुद्रिनाय खोन्थादों। गोबां जायगायावनो जों फेसबुकाव नुदों बिथांनि जिथुनाखि बिपिएफनि हान्जाफ्रा अबावबा केम्पेइन खालामनो थाङोबा जों नुदों मबाइलाव आरो फेसबुकफ्राव बादा होजादों हेंथा होजादों। बादा होजानाय हेंथा होजानायनि खारना बेनो बिथांमोना 17 बोसोर समाव जेबो खामानि मावाखैमोन रायजो राजानि जाना बरंस बिथां जायनाखि हाग्रामा महिलारि बर'नि हेंथा बुंबोबाय थानायखाय बिथांनि सायाव दिनै बर' रायजो राजाया खुद्रिनाय सफैदों। दा दिनै जों बुंगोन धीरेन बर' आरो जोंहा प्रेस मोसाहारि जों खाथिनि मानसि हिसाबै जों बिथांमोनखौ दिनै अनार होयो। बिथांमोना आन्दलनाव सेक्रिफाइस खालामनाय हिसाबै जों बिथांमोनखौ गाज्रि मोना। धीरेन बर' हिसाबै जों मानसि हिसाबै मोजां मोनो प्रेस मोसाहारि हिसाबै जों मोजां मोनो। नाथाय बिथांमोना बिपिएफआव हाबहैनायखौसो जों गाज्रि मोनदों। खारन बिपिएफनि जाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबोबाय थादों बर'नि बेरेखायैनो
जाय बुस्थुखौ बर'फ्रा मोननो थाखाय गोलाव सम आन्दलन खालामनानै 5,000 जनसो मानसि मुंख्लं जालांबाय दा बे बुस्थुखौनो जुदि हाग्रामा महिलारिया मोना नाङा माने आं थाजासेयाव बर'लेण्ड जाया होननाय बाथ्राखौ गासै बर' रायजोफ्रा दिनै बिखायाव हाबनानै दङ बिथाङानो दिनै बर'नि सुथ्रु हिसाबै गोबां मानसिफ्रा दिनै बुंनो नागिरदों जायनि थाखाय बेबादि मानसिजों बिथांमोना सथ'फैनायखौ बिथांमोनजों मार्चआप जाहैनायखौ गोबां रायजो राजाफ्रा दुखु मोनदों मानसि हिसाबै गाज्रि मोनाखैबाबो पार्टि हिसाबैनो BPF हिसाबै दिनै गाज्रि मोननाय खुदिदों दा बेबायदि हिसाबै आं रायजो राजानि गेजेरनि जानानै दिनै नोजोर होबाय थादों गोबां मानसिफ्रा दिनै UPPL दलाव माने जगदान होदों खारन बिथांमोननि जिथुनाखि आदर्श बे आदर्शआ प्रमद बर'नि आदर्शखौ नुदों बिथां प्रमद बर'आ जातिखौ एबसुआव थानानै जेरैबायदि गोलाव सम दैदेनलांबाय जातिनि थाखायनो बावसोमदों जातिनि थाखायनो मावदों दा बेबायदि हिसाबै बिथांखौ सासे उपयुक्त लिडार हिसाबै दिनै बर' माहारियाल' नङा गुबुन गुबुन जातिफ्रानो गनायनो गोनां जादों बिथांनि जिथुनाखि स्पिच लाखिनाय बिथांनि जिथुनाखि मावलांनाय आदर्श बेफोरखौ नायनानै आरो दा बेबायदि हिसाबै फैबाय थानाय BTC इलेक्सनाव जोङो रायजो राजाफोरखौ बे समाव खावलायदों जे सागान होगिरि बिथांमोनखौनो देरहाहोनानै जाहाथे फैबाय थानाय समाव बिथांमोनखौ BTCनि पावाराव फज'नानै BTR एकर्डखौ मावफुंनो थाखाय बिथांमोननो जि मोनसे साहस होयो बोलो होयो आं बेखौ रायजो राजा जानानै बे समाव गासै BTCनि भटार्सफोरखौ खावलायहरनाय थाबाय आंनि बादिब्ला बेनो जे दाख्लै बावैसो 27 जानुवारियाव मोनसे BTR एकर्ड जानानै थांबाय बे एकर्डखौ जों बयबो मिथिगौ बे मोनसे शान्ति सुक्ति बे मोनसे पिसफुल सुक्ति आरो लोगोसे बेयाव जोंहा गोबां डेभेलपमेन्टेल स्किमफोर दङ दफाफोर दङ बे दफाफोरखौ जाफुंहोनोब्ला जों साफ्रोमबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा बे दफाखौ मावफुंनो थाखाय जोङो UPPLनि जेसेबां बिजाथि दा कन्टेस्ट खालामदों बिथांमोननो जों भट होनानै बै जा क्लजफोर दङ बेफोरखौ जों जाफुंहोनांगोन दा बिनि थाखायनो आं दिनै रायजो राजाफोरखौ खावलायो जाहाथे बे क्लजफोरखौ जाफुंहोनो थाखाय गासिबो रायजो राजाफ्रा जोंनि नैबे BTR सुक्तियाव जा सिगनेटरिस जा बिजाथिफोर UPPLनिफ्राय कन्टेस्ट खालामदों बिथांमोननो जाहाथे भट होनानै बिथांमोनखौ देरहाहोयो आरो बे निश्चितखा देरहाखागोन बेयाव जेबो डाउट गैया आं बेखिनिखौनो बुंनो सानदों बिथां धीरेन बर'आ जे गावनो सुक्ति होनाय जे BTRखौ जे दा नाङा होनना बुंदों जेबो गैया होननानै बुंदों बे मोनसे बर' जाथिनि थाखाय आनफर्चुनेट बिथाङा निस्सय जोंनि आन्दाजाव बियो लामा गोमाबाय लामा आन्दायबाय जाय हाग्रामा महिलारिया गोबां समनिफ्रायनो जि आन्दलननिफ्राय जों बर'लेण्ड नांगौ होननानै बुंबोदोंमोन हाग्रामा महिलारिया जे जोंनो बर'लेण्ड नाङा बर'लेण्ड जाया बे बाथ्राखौ बुंदोंमोन दिनै बे पार्टिजोंनो बिथाङा लामा आन्दायनानै बिथांखौ सापर्ट होबाय बिथांजों हाबबाय आं सानो बेयाव मोनसे लबि दं थाखा फैसानि लालसनि थाखाय जानो हागौ बिथाङा हाग्रामा महिलारिखौ सापर्ट होनानै देरहानो सानदों हाग्रामा महिलारि पार्टिजों हाबैदों बियो बर' जाथिनि थाखाय जोबोद आनफर्चुनेट बेयो जानो नाङामोन बिथाङा सासे सिगनेटरिस्ट हिसाबै दिनै गाव सहि होनाय BTRआवनो जेबो गैया होननानै बुंदों बे खोब लाजिथावना बिथाङा बिदिब्ला मानो होखो आसलथे जों कुइसन सोंनो जों दिनै सानो बिथां धीरेन बर'नाव मानोथो होखो जेबो गैयाबा होमबा नोंथाङा बे समाव खानामोन नामा होमबा बे जेसेबां डिमान्ड अफ चार्टार बा चार्टार अफ डिमान्डआव जेबो गैयामोन नामा होमबा ब्लेंक कागजाव मानो नोंथाङा सहि होखो बेखौथ' नोंथाङा एसे साननो हायो आरो गावनो होनाय बे बुस्थुखौ दिनै बुंनानै गावखौनो रायगासिनो दं गावखौनो लाजि फोनांगासिनो दं बिथाङा रावखौबो लाजि फोनाङाखै गावखौनो गाव रायनानै लादों बेखिनियाल' बिथांनि राजनितिका आरो थाखा फैसानि लबनि थाखाय बिथाङा हाग्रामाजों थांदों होननानै आं दिनै आंनिथिंजाय बा पार्सनेल जा बिबुंथि आं बेयाव बुङो